यानो माने जोंबो बायरावसो दंफैयो नालाय आदा बारा मोजां खबर मोनजोबनाय जायाखै मोनदोंबाबो क्लियार मोननाय जाथाराखै आरो माला मानसियाथ' जाथायाथ' मैयानो जादों मैया बिदिनो 1:30 2:00 जादों आरो साननि औ ओमफ्राय बिनि दसे गोबाव उनाव थानानै बेलासि गावनो खोन्थाहरदों आरो माबायाव आं बेंगल मोनबाय होननानै बेंगलाव गारि सोलायदों होननानै खोन्थाहरदों आरो गारि सोलायना थांबावनांगौसो बिफानो होदो गथ'खौ उनावहाय खोनाबाय औ माने गाव हारसिं थांदों ना सोरजोंबा थांदों सोरजोंबा थांदों बायदि टारगेट आरो न'नि मानसिफ्रा हजों जिखुनु बिखुनजोफ्रा बिदि मा नाम सोरजोंबा ओमफ्राय थांनाय मानसिनि नामा जोमै बसुमतारी होनो ओमफ्राय हौवानिया आजा बसुमतारी मा गामिमोनलाय माबा हौवानिया सोमावसार बसुमतारीबो होनो आजाबो होनो आरो ओमफ्राय जिखुनु गामिया गामिया बलामगुरि फुरादियानि बलामगुरि माने बिजनि औ बिजनि औ ओमफ्राय मा सोरजोंबा थांदों होनना सन्देह ना न'खरनि मानसिफ्रा औ सोर मा फनफोर रायलायोमोन नामा रायलायनायाथ' न'नि मानसिफ्रा सानै मानसिफोरजों रायलायो होननानै खोन्थाहरदों आरो सोर अबेनिसोलाय ओमफ्राय दा बे हौवाखौबो मोजाङै सिनायजोबा रायलायग्रा गामिखौबो मिन्थिया बिदि जानानै दं आरो रायलायखुमायोसोमोन नालाय फनखौ ओमफ्राय गथ' गथाय गैयामोन ना गथ' दङ सासे 4 बोसोर जासिगोन ओमफ्राय मा होनना खोन्थाहरदों नोंसिनि सिगाङावलाय वेस्ट दाबो फना नाङो नामा फनाथ' दा मैयानिफ्राय जा बे गाव खबर हरदों खोन्थाहरदों बिनिफ्राय सुइसटफआनो सुइसटफ दाबो सुइसटफ आरो अबावबा थांनो नागिरदोंनो वेस्ट बेंगलाव गारि सोलायदों होनलायनो अबावबा थांबावगोन होननानै खोन्थाहरदों जाहैदों माने ट्रेन गंसे सोलायबावनांगौसो होननानै बुंहरलायदों जाहैदों जायगा नामखौ खोन्थायाखै हा जायगा नामखौ खोन्थायाखै ओहो जायगानि नामखौ खोन्थायाखै बेंगलाव गारि सोलायदोंब्ला गाव फन हरनानै खोन्थाहरनायानो आरो ओमफ्राय मा सानदों नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रालाय न'खरनि मानसियाथ' हगारनांगौ होननानै बुंदोंमोन नै ओमफ्राय दा गावसोरबो निउस चेनेल ना माबा लिंहरनानै रेडिनो होजों जों ओरैसो दंफैयो नालाय आन्द्रायावसो खामानि मावनोसो फैदोंमोन जोङो मा सानदों जेनेबा नोंसोरो जेनेबा मा सानदों जेनेबा सोरजोंबा थांदों ना हारसिं थांदों ना गावनि हिनजाव लोगोफोर थांदों सोरजोंबा थांदों होननानै टारगेट खालामगासिनो आरो दा माने सिगांबो जाखांबाय नामा बिदि जाथाय जायाखै जानाया एबार सिगांनिफ्रायनो खारनो होनबाय थाखायोमोननो बिसोरनि सिगाङाव मानि थाखाय 2024 लास्ट आंनिया नोंजों थागोना बिदि होनलायनानै बुङोमोन माने माबायो आरोना सोरजोंबा रायलायनानै बिदि टारगेट लाखादोंमोन जाहैबाय औ टारगेट लाखादोंमोन ओमफ्राय फिसाइजों नांलाय खमलाय जाबाय थायोमोन नामा फिसाइजोंथ' जेदिनखालि खारदों ओइदिनखालि नांलायाखैबोमोन जों जयैनो दंफायो बिहावजोंबो रायलायहरलायदोंनो फुङाव फन माने हरनानै माबाया फिसाया नोंसोर जमा थायो जों ज'खा साब्रैबो ज'खा जोङो आन्द्रायाव औ आन्द्रायावनो दंफैयो माबा मोनसे खावलायनो सानो नामा दा रायजोफोरखौ जायफोरा नुयो बिसोरखौ खावलायनायाथ' बेनो आरो जेरावखि नुवा जिखुनु माबायावनो नुवा जायखिजाया रायजो राजाफोरखौ नुबाय बायोबा बबेबा खनाफ्राव हमनानै जोंनो खबर हरबानो जायो बेफोरबायदि नोंसोर लायगोन जाहैबाय औ जोमै बसुमतारी ना मा होनदोंमोन औ ओमफ्राय गथ'खौ लांफायाखै गथ'आ लाङाखै न'आवनो गालांदों दा